हेलो लोगोफोर आं दिनैहाय मोनसे भिडिअ लाबोदों एक्चुअली उन्दुना सिखारनाया बावाखै आंबो जाय हक देहा थिग नङा मा नङा रंजा बाजा दाखालि जिहेतु जाय मानसिया थैजासिम साजा मोननाय बिनिनो बिदा आं बिजों कल सावरायनि ओमफ्राय नों रंजा बाजानि बिदा दा नंगौ आच्छा ओमफ्राय बे रंजा बाजानि केसा माब्रै जादों दाखालि जेनेबा मोनसे साजा होबायना बिखौ जिउ थैजासिम बिखौ जेलाव थानांगौ होननानै बावहाय नोंसोरो आवगोलफोर मुभ खालामाखैमोन नामा थाबायनायाथ' गोबां बे माबा सिद्धार्थ बरग'हाय एडभकेटजोंनो थाबायदोंमोन आच्छा रां फैसाबो होनाय जादों गोबाङैनो एखमबाबो टटेलि 2 लाखनि सायावसो थांदों अब्लाबो बियो बे लाइफनिफ्राय बा फासिनिफ्राय बासायनो हायाखिसै आरो नोंसोर मालाबाफोर बिदिनो बर'नि दैदेनगिरिफोरखौ लोगो लाहैदोंमोन लोगो हमनायाथ' बयखौबो लोगो हमजोब्बाय सिगांनिफ्रायनो सिगाङावहाय जोङो बिटिआर सुक्ति जायो सिगांबो जों बहुद लिडारखौनो लोगो हमदों सावरायदों सावरायालासिनो थायाखै आरो नैबे बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनावबो जोङो जों कमप्लिटलि बे चिफ इएम एनसिलिए गासैखौबो लोगो हमजोब्बाय जोङो सोरबा एबसुनि प्रेसिडेन्ट आरो बे नै दा फराम एनजेड बे बिसोरनि गासै लिडार जों फ्राय जोंनि बिटिआरनि नै दा गोदान लिडारफोरखौबो लोगो हमहैगैलिया लाइभ होनायनि सिगांनो जोङो बेखौ बे बिटिआरनि लिडारफोरनोबो कमप्लिटलि खिथाजोबदो खमसेखम जोङो 3 मास सिगांनिफ्रायनो खिन्थाखादो जे आंनि फंबाय रबिखौ बांसिन होसिगोन बारा बावलिया होननानै बार जों बुंगासिनो बिदि बुंसेयावबो बिसोरो थारमाने जेबो मावाखै थाबायाखै बेखिनियानो आरो ओमफ्राय बे बिटिआरनि सिएम माबाजों प्रमद बर'जों लोगो लाहैयाखै नामा बिखौ लोगो लाहैदोंना लाहैयाखै बेथ' जोंथ' लोगो हमसिगौ थांसिगौबो खिन्थु बेहा जाबाय जों जुदि थांनानै रायज्लायनो नागिरब्लाथाय बिसोर थारमाने टाइम जाया जोंजों रायज्लायनो नोंसोरनो टाइम होआखै आरोखि बांसिन जोंनि थाखाय थारमाने बिसोरा टाइम जाया आयु बेबायदि आरोखि सिगांबो जों बे बड'लेण्ड क'क्राझार बड'लेण्ड गेस्ट हाउसआव जों खेबसे लोगो हमखांबाय सिगांनो प्रमद बर'खौ बिटिआर बे माबा दाखांनायनि उनाव बेवहायबो माने जों माने रायज्लायनो टाइमानो गैया खमसे खम 3 मिनिटसोल' रायज्लायदो थिग बेबायदि आरो जायखिजाया बर' लिडारानो नै दा बिटिआरनि गोदान लिडारफोरा थारमाने जोंजों थाबायनो माबा रायज्लायनो सम गैला जाहैबाय दा आयु माइफा अन्थाइ बिखा सिगांबा रायज्लायनो हायोमोन इलेक्सननि सिगाङाव गोदै बुङोमोन बिटिआर जिथियानि देरहाबाय बिसोरो इउपिपिएल जाबाय अब्लाना दिनै दा रायज्लायनो सम गैला जाहैबाय आच्छा आयु माइथा अन्थाइ बिखा दा ओमफ्राय नोङो नैबे दा गबिन्द बसुमतारीखौबो लोगो लाखांबाय लोगो हमबाय नै सप्तासेनि सिगाङावसो लोगो हमबाय खिन्थाबायबो जे आंनि फंबायखौ 21 तारिखै जाजमेन्ट होगोन होननानै डाइरेक्ट खिथादो गबिन्द सारनो बे जेबो बुङाखै खिफियाखैबो बुजुवाखैबो आयु जेबो होनखायाखै अब्लाना जों मा बुंनो लोगो हमखांबाय ओमफ्राय फेरेंगाखौलाय फेरेंगाखौ फेरेंगाया लोगो मथा मथि लास्टावसो मोनहैदो लोगो रायज्लायनो मोनाखिसै आच्छा थिग बेबायदि आरो आबसुनि दिपेन बर'मोनखौलाय बिसोरखौबो लोगो मोनजोबखांबाय खिन्थाखांबाय बिसोरनोबो बे 21 तारिखै जाजमेन्ट होनो गोनांखौ बिसोरनो कमप्लिटलि खिथाजोबनाय जादों रावनोबो सिखाय गैया आरोखि
बिटिआरआव जाय बिटिआरनि लिडार दं नंगौ नंगौ बैनोबो खिन्थाजोबनाय जादों जे 21 तारिखै आंनि फंबाय रबिखौ जासिनोसिगोन बे रिजाल्टआ मा ओंखारो मिथिया औ थिग बेबायदि बुंखाजोबनाय जादों आरो बयबो मिथिगौ बिसोर मिथियै सासेबो लिडारा गैया दा नैबे मिथिनानैबो आदसा जासिना जाबाय दे आंनि फंबाया नै दा हाइकर्ट आपिल खालामनोथ' आंहा गरसे फैसा गैया नंगौ नै दा 50,000नि सिङावनो जाया आंथ' सानफ्रामबो मिस्ट्रि मावनासो जायो नंगौ ओरै न'आवबोथ' हा हु गैखाया खेथि बाथि गरसेबो नंगौ दा माजों आं हाइकर्ट खालामगोन नंगौ थिग बेबायदि आरो दा सोरबा लिडारफोरा सहाय होयोबा बेसेबा मोजां मोनगौमोन आरो बेनि थाखाय दा हाइकर्ट आपिलखौथ' खालामथारनांगोन ओरैनोब्लाबो खालामगोन हायाबाबोथ' गथारा नंगौ नंखागौ दा नैबे आंखौ एडभकेटआ लिंहरगासिनो आच्छा डकुमेन्टस लाना फै होननानै ओमफ्राय नैबे दा मा होनना थांनो एडभकेटआ जुदि लिंहरदोंब्ला दा ओरैनो माब्लासिमखौ लिंहरदों लिंहरनायाथ' एकदम जेब्ला हायोब्लानो जिखुनु समावनो जिखुनु समावनो ओमफ्राय दा बियो थाखाय आं थांनो हायाखै आरो नोंसोर नै दासान्दि लोगो हमाखै नामा नै दा जासमेन होखांनायनिफ्राय लोगो हमाखै आरो थाङाखैबो बोरै थांगोन जों बबाव लोगो मोनगोन नंगौ बेबायदि आरो नों बिसोरखौ आं फिसा मानसिफोरखौ बहा टाइम मोनो बिसोरो टाइमबो होआ आरो जोंनि फनखौ रिसिभबो खालामा दा खोनाबाय आदा प्रमद बर'नाव बार फन बुदों बिनाव फन बुबानो दानलांखायो आच्छा दानखायो थारमाने डाइरेक्ट दानखालाङो नाम्बारा मबाइलानो रिंबावा दानखालाङो थिग बेबायदि आरो ओमफ्राय आदा खोनाबाय आदा दा नों मा सानो जेनेबा नोंनि फंबाया दे दा दिनै बर' हारिनि थाखाय जिउ जोबजासिम साजा मोनबाय नोङो नोंनि फंबायखौ जिउ जोबजासिम साजा होजानायखौ नों मा सानो ओरैनो साननायाथ' दा जों मा साननानै मा मोनबावगोन जोङो साननानैबो जेबो थार मोनलिया थिग बेबायदि जाना दं आरो दा आंनि मथेथ' जोंनि फंबायमोनहा आसलथे बिसोरखौ लानासो बिटिआर सुखिया जादों नङा होमबा 100% आदा बे 100% जुदि दिनै बिसोरखौ खावसेखौ खोमसियाव दोननानै खावसेया सोराङाव उदै हुगार मिनि रायजो जानानै बिसोरखौ जुदि सोराङाव लाबोनो नाजायाबा मानो बिटिआर सरखार जाखो नंखागौ आदा नंखागौ 100% बेबायदि आरो बिसोर जियानो खामला मावना जाफैसैमोन न'आव नंगौ जेलनिफ्रायल' रिलिज खालामना होनांगौमोन बिसोरो नंगौ आदा सैथो बिसोरनि ओंखाम खान्थाखौ सेनो फैलाब्रा बिसोरो नंगौ आदा दा मा खामानियाव उदायबावगोन ओंखायनो बिसोरखौ माथ्र' न'सिमल' दोनफैनांगौ बिसोरो प्रमद बर'आ हाथफ्लाखौ सेनो बिस्रा खेमथा गैला खोनाबाय आदा थारमाने जोंनि एक्स एनडिबिफोरखौ हाग्रानिफ्राय लाबोनानै बिमा बिफानो गथायनानै होफैजोबनो हाबाय बे बाथ्राखौ बियो गोबां समावनो बुंबोदों बियो मिथिं दावथिङाव दा जेरैबायदि नोंसोरना NIA केस नांनानै दिनै नोंसोरनि फंबायफ्रा नोंसोरनि खाथियाव मोनफैयाखै आदानि बिमा दा नैबे रंजा बाजानि बिमा बिफानि खाथियाव गथायना होफैनो हायाखै दा नोङो रंजा बाजानि बिदा हिसाबै नों मा बुंनो सानो प्रमद बर'नि बाथ्राया आसलथे बेबायदि बुंनाया मोजां जायाखै आरो आदा नंगौ बे हाग्रानिफ्राय जे कमप्लिटलि न'आव गथायजोबना होफैबाय होननाया बे नंखाय नंगौ आदा खावसेया मानोथ' खोमसियाव दं नंगौ बिसोरबोथ' एनडिएफबि नंखागौ होमबा बिसोर एनडिएफबि नङा नामा नंखागौ बिसोरखौ लानानैनो दिल्लीयाव सुक्ति लाहैदो सैथो बाथ्रा दिनै रन्जन दैमारिखौनो लांनानै बिसोरो नंगौ सुक्ति खालामदो सैथो बाथ्रा बे रन्जन दैमारिया जेलाव थानानै माबोरैहाय दिल्लीयाव सहैनो मोनखो सैथो बाथ्रा आदा बेखौ सिगां रिलिजसो खालामग्रोनांगौमोन बिनि उनावसो सहि लानांगौमोन बेनिफ्राय सैथो बाथ्रा आदा नंगौ आसलथे एखे हारिखौ माने एखे ओरैबायदि
थगायदो माने बिसोरो औ आदा दा बुंगासै आरो एखे हारिखौ माने सेस खालामबाय आरो बिसोरो थगायथारदो दा रंजा बाजानि बिमा बिफाया दा मा अबस्था दं ओरैनो जोंहाथ' बिमा बिफा गैला आतसा बे बिफाया जों उन्दैयावनो थैदो ओमफ्राय नै बिमाया बोसोरसे जाबाय थैनाया औ आंनि आइया नै बेखौबो आङो खासोआखै बेखौ बिटिआर सुक्तिया जाबाय जेला जि हलियावथ' बिसोर रिलिज खालामखासिगोन बिटिआर सरकारा औ नंखागौ बेखौ नेनानै नै दाबो आं दिनानो खासोनो होआखै नै दा लाइटसो होबावबाय औ होनब्लाथ' आरो बिमानि खासाव बे मोनफैनाया गोब्राबसै औ आदा बेबायदि जाना दं दा हमनानै ला आरोबाव दा बिनि अनगायैबो गुबुनफोर बिसोरखौबो दे दा सोनानै दोनजोब्बाय दा नों दा प्रमद बर'नि सायाव मा बुंनो लुबैयो ओरैनो दा बुंनायानो जों मा बुंबावगोन जुदि बिसोरखौ बहनाबा औ बियो जोंनि बिटिआरनि सिट जानानै उनावहाय आरो बे 5 बोसोरखौल'सो बे जानो हागोन नेक्स्टआव बे रायजो राजाजों हेल्प मोननाय नङा नंखागौ औ नंगौ आदा सैथो बाथ्रा खेबसेबो हेल्प मोना आरो बिसोरो खेबसेबो माबा मोननाय नङा आरो बिसोरखौ रिलिज खालामना होआगौमोन मानो होनबा रायजो राजाफ्रा गोबाङानो एसे सायाव दुखु मोनना दं दा औ आदा थगायबाय होननानै आरो नोंखागौबो थगायबाय बिसोरो थगायबाय नंगौ दिनै खावसे जेलाव थानाय बांसिनखौनो गुबुन हारिया जाना दं औ नंगौ आदा नंगौ थिग बेबायदि आरो जायखिजाया आदा खोनाबाय आदा हामबायसै नोंखौ आंनि भिडिअ दान्दिसे सम होनायनि थाखाय बिटिआरनि CM आरो डिपुटि CM रंजा बाजानि बिदा बिनि बिमा थैलांबाय बिफा थैलांबाय दिनैहाय बिमा थैनायनि श्राद्ध ख्रिस्टियानानो जा हिन्दु बाथौ धोरोमानो जा बा गुबुन धोरोमानो जा गावबागाव धोरोमाव मोनसे बिमा थैनायखांनायनि उनाव मोनसे अनुस्थान थायो बेखौ खालामबावाखै दिनै रंजा बाजाखौ नेनानै दं बिदाया मा खालामनो नागिरदों प्रमद बर' नों दिनैनि दिनावहाय गबिन्द बसुमतारिया मा खालामगोन बुंदो दाना रायजो राजानो अपेनलि बाथ्राखौ बुंनानै हो प्रमद बर'आ हायोब्ला बुंनानै लाबावथोंसै दा नोंथाङा दिनै NIA केसनिखौ बारै नोंथाङा जेबो गोसो होनाय नंला आरो गबिन्द बसुमतारि बिथाङाबो गोसो होयो होआ बे बिथांनि बाथ्रा आं बे गबिन्द बसुमतारिखौ बुंबाय थानायनि जाहोना बेनोमोन जे नोंथांजों आङो बे समाव गबिन्द सारजों आं बे समाव आङो नोंथांजों गार्ड थानो मोनदों 2nd बेटालियन NC केम्पआव आं नोंनि गार्डमोन अब्लानि समाव नोंथांनि बै जिखिनि जाथाय जाबोनाय नोंथांनि जिखिनि खामानि मावनानै होबोनाय बेफोरखौ सेन्थाय आं बुरखांनो गोनां मानो बुंदोंमोन आं बेफोर बाथ्राखौ नोंथाङा अनलि लुबैदोंमोन गावनि पावार थाखा फैसा न' लुनाय माबा माबि पलिटिक्सखौ नोंथाङा बिराद गिदिर इस्यु खालामनानै लादोंमोन दिनै नोंनि फिसाफ्रा गबिन्द बसुमतारिनि फिसाफ्रा दिनैहाय मा जानानै दं NIA केसजों गासैबो जिउ जोबजासिम साजा मोननो थांगासिनो दं दिनै गबिन्द बसुमतारिया बिखौ दायथ' दंना गैयामोन प्रमद बर'आ नोंनि बे CM प्रमद बर'आ नोंखौ मालाबाबो नायनाय नङा NDP गथ'फोरखौ मालाबाबो नायनाय नङा बियो खारन बिनो टारगेटआनो बिनोमोन गबिन्द प्रमद बर'निया आं CM जानांगौ आं माबा माबि जानांगौ बिनि बेल' टारगेटआ जेबो गैया NDPनि गथ'फोरखौ NIA केस नांना जायफ्रा नांनानै थानाय बेफोरखौ जे उदां खालामनांगौ बे गियान गैया बिनाव आरो बिनाव बे ब्रेनाव हाबनाय नङा बियो जाय मानसिया NDPनि थार जाय मानसिया दिनैहाय जाय सेंग्राफ्रा दिनै गबिन्द बसुमतारिखौ बासायबोदों खैफोदनिफ्राय गिदिर खैफोदनिफ्राय बासायबोदों हयथ'बा बे समाव बै रंजा बाजामोन बायदि नङामोनबा नोंथाङा बे समाव थैयो बा सोरबाफोर बायदि नङामोनबा नोंथाङा थैयो बै समाव इन्डियान आर्मिजों गावथार जायोमोन नोङो इन्डियान आर्मिजों गावथार जायोमोन बिजों लोगोसे नोंथाङा जायनि जाहोनाव केम्पआवनो थानो बावबावोमोन दिनै NDPनि सोद्रोमा केदारफोरखौ बिसोरखौ लानानैसो दिनै नोङो काउन्सिलनि जेनेरेल सेक्रेटारि जादोंमोन नोंथाङा दिनै बेफोरखौ बर'नो थाखाय जायफ्रा NIA केस नांनानै थानाय बेफोरखौ बर'नो थाखाय लिडार नङाबा मानि थाखाय लिडार गबिन्द सार नोङो
आं मानो नोंखौ बै समाव एफा बै जिखुनु नोंनि दुगैनायनि दै रोगाना होनाय अनलि नोङो बिसिनायाव उन्दुहैनांगौल'नो उन्दुना सिखांनाय लगे लगे नोंनि बिसिना फोसाबना होबोयोमोन जों नों फायखानायाव थांनोब्लाबो नों दै लांनाङा जों लांना हैनाङोमोन मोखां सुनो दैब्लाबो जों हैयोमोन आं बेफोरखौ बुंनो गोसो गैयामोन दिनै रिपिट खालामफिननो गोनां जादों मानो बेफोरनि थाखायनो बुंदोंमोन आं सार नोंखौ एनाये नांनानै दं जोंनि गथ'फ्रा बिसिबां नोंथांमोना नायै बेदरै रंजा बाजा खुसि जाब्ला जानाय नङा गथ' गथायजों ज' जिरायनानै दिनै रंजा बाजा नायै बेदरै जाबा जानाय नङा नोंनि गथ'आ देरसिन नङा नोंनि फेमिलिया देरसिन नङा नों जुदि हारिखौ देरसिन सानदोंमोनबा दिनै जायफ्रा दिनै एनआइए केसजों साजा मोननानै दङ बेफोरखौ नोंथाङा बरनजोबनांगौमोन बा थाबैनो उदां खालामनायनि बेबस्थाखौ लानांगौमोन प्रमद बर'आ सासे दिनै एनडिएफबिखौ एनडिएफबिनि एनटि एनडिएफबि बियो मालाबाबो सैया एनडिएफबिनि केडारफोरखौ बिथाङा सैयोमोनबा हारिखौ मोजां मोनो मोना बे बिनि बाथ्रा खिन्थु एनडिएफबि होननानै बुङोबा बिनि गोसोआव एलार्जि मोदोम गंसे जाजोबोमोन थ' दिनै आं भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बेयावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि